Hello guys, welcome back to my channel. Rongjali YouTube channel आव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरनाय थाबाय। दिनैनि आंनि भिडिअ बानायनो फैनाया जाहैबाय आं ना हमनो फैदों। नोंथांमोना मिथिखाबाय आंनि थाम्बनेइलाव नायनानै आं दा नाखौ बेसेबां मोनो नोंसोरनो गासिखौबो आं देखायगोन। थादो जोबजासिम। लोगोसे आंनि ओरैहाय बिनानाव सिस्टार दङ बेखौबो वेलकाम खालामग्रोनाय जाबाय। आरो ओरैहाय रांख्रेब आं लाजिबाय ओरै हनै बै थांखो माबा सावदों मा होनोमोनलाय खुसिया खासिदारामा ना गुमै फैयोनो थांनायसै आं माबायदि मोनदों ना सारनो फैनानै बुंलाय माबायदि मोनदों खुसिया पाइसे गराय मां फास पाइसे सेब साप ngaमै मां फास पाइसे ना साग्राफ्रा जालि गोजा खालामदों जोंना मा होनामोनलाय नों मा होनामोनलाय दाबो साननो मोनाखै थेगासिनो बिथाङा हनै जि खस्थ' थेगासिनो दं बोलो हो आयु आंबो सिफैलायबाय नै जानाय नंला नों मा नाखौ हमनो एक्साइटेड दं होनलाय मा नाखौ हमनो एक्साइटेड मागुर ओमफ्राय आरो सेवालि दाबल होजे दाबल होजोबा वाइस मुखानो अखालायनो माबा सिजोब्बाय सिदों बेयो जों गामिनि दंग' बेयाव जों दिनै ना सारनो फैदोंना भागि ना सालथे Hi guys, welcome to back to my channel. Entertainment आरो ना ओरैनो जास्ट बानायदों मा खालामना थानो भिडिअ हगारनो शुटिंबो खालामनो मोनाखै टाइमबो मोनाखै ओरै दं जाहैबाय आयु गिदिरथ' दा मोननैया सोर मोना थामदों आयु मालायसो आयु आइ लेथ्रा जाजोबसै मोनहांबाय दे हमबाव दे खांख्राइबाबो लाजोब दा एवना जाहोगोन आङो गोथाव जोलैनि हांगार दा ना हमबो गोरो आरो मा ना मोनखो वाव नास्राय मोनलायबाय आयु बालाबोथिया मोनदावदों ओमफ्राय लोगोफोरा आंबो नै ना मासे मोनबाय नाथुर सोर जानो गोथाव मोनो बे नाथुरखौ आंनि कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आंथ' बुरिया गोथाव मोनखायो आंबो मोनगोन ना मोना फाइनालि दा जों नाखौ सारमारबाय लोगोफोर भिडिअ होनबा नायबाय थादों आंनानै बिबोनाङा सारगासिनो बिबोनालायनो आंना माबाया बिनानावा सारगासिनो होना हो माथो लाजिखो नैबेहायबो सारगासिनो दैया रानहांबाय नै जों दा हाग्राखौ बोखारगासिनो नाखौ गोग्गो मोनखासिगोन बायदि मोनखाबाय आं र' दा सारथ' आं बाल्थिं लायनो नै लोगोफोरा बेसेबां गोथौ हाखराव गब्र'दों आयु ना लांनो फैनाया नै गब्र'बायसो आङो आयु नायलायगोन खाफालाव दङब्ला नायलायगोन आंबो नोंखौनो नेनानै थागोन होमबाना थुदो आं हमनोसै नायलांबाय थादो बोनो मोनागौमोनलै मा मोनदों खांख्राइ औ गोजा बानायलायनानै ना जि स्टाइलनि एवना जागोन दा र' एवना जानायखौबो नोंसिनो देखायगोन आं मोनखांजोब्बा ना
Wow, melaibai. Yang ni besar. Salah mungkin. Wow, menbawa masih bawa dah. Wih, masih kat bawah ni. Này. Đây. Quả làm sao lưu rồi. Này. Bini mun ra, bini mun. Đồ ini à. Masih tunggu gua. Hả? Masih tunggu gua. Di depan lang ya. Mau đi thằng bây giờ. Mơn bài. Mungkin tidak. Đây, này. Không phải. Này. Ê, mình quay này. Wow. Udah. Memang. Không được. Siap. Berhenti. Ayo. sama klik kayak gak gitu. Đây hô đi thằng ơi. Thật sự lòng pha, hô nó đi đi. Phải giữ bay đời. Ai sao phải giữ bay? Hả? Đi lên này mà sợ. Cerita. 짜란. Nơi này á nơi. Dia besok deh. Bini suruh deh. Chính là vừa. Mình nằm mình đứng. Châu đi chứ. Vậy. Đi theo xe. Oh my god. Oh my god, anak tuh hombai apa ya nih? Harga sendiri ngozi nah haptung mana nih? Natur ni ma khorau. Nè. Con ghe na ni natur dâng. Ai chăm quá. Nih natur. Thì cần sang được. Mình bay này sẽ trang hồng nó xấy. Mà Đi khâu bênของ เหมือนด้วยเนี่ยอายุขังแค่ในวันนี้มาเลยไอ้น่ะใส่เฮ้ยเดี๋ยวใครอยู่ล่ะโอ้ยเร็วดิไปđi theo xe. Oh my god. Dulu lah. Saya sih tambang sih. Sound baik. Kalau nggak ini kelas lah pemun ini. Boleh đi. Lưng đỡ. Lưng đỡ xí lưng đỡ. Có lần được. Yêu là xem mình đúng mà thưa. Xe của. Wow, gần lâu. Pro hom. Xe nó đâu có lần khen à? Giả đang gồm. Thời gian yêu xe. Gitu mình thôi đã. Ayo. Này bạn Long vậy. Ayo gì đồng hồ bên trên nào mình nè. Wow. Tao làm chắc có đặt sửa vẫn nhá. Wow, cái xe này. Trên đấy bằng. Là sen thôi mà lại thu bao giờ à? Sao nữa? Trời ơi. Ayo mình đâu luôn à, phong mà chúng mình đi sàn. Thì này có dấu đình để dân sạch mà
Wow, tamam मोनखाबाय माथो नाया सयथिबा थोबाय दिनै आं खुसियाखौ गिलायलाङो दिनो थैलाय वाव मासे मोनबाय खुसियाखौ थेवबो थोबाय देलाय बेसे गोलाव दंबावोसो नै गामलासे नायानो खांख्रायाबो खांख्राइ वाव दिनैहाय जाथ्र'बायनो हानाय नंला नै बेयावबो बाल्थिंसे नै बेयावबो खिरखायाव ना फिसाया ना रुकुमखौ ना हमनानै नै अबस्थायानो गैला लेथ्रा जाजोब्बाय गस्लाफ्रा नायदो बासिगासिनो नै दा फैखायो दा ना लांफायोमोन आयौ बे नायाबो नै बाल मिथिबायना नाखौ थैयाबा बोरै बुथारनांगौ नै ओरैसो बुथारनांगौ ओमफ्राय नै बिदि सायो आरोना बे बिरखाबाबो सयस' फैदों आंना दा नै फ्राय खालामना लाखांजोब्बाय ओमफ्राय ओरैहाय मोनसेखौ गिदिरखौ एक्सट्रा दोनबाय ओमफ्राय ओरैजाय नै फिसाखौहाय मैथाजों संनोसै आरो बेखौ मैथाजों संनानै नै बेखौहाय